जितिनानै बादिनाय जों बुरि रावखौ अनसुग्ला जे बुबाग्रानि जे खायदों माने बुरि रावखौ चांग्रि खाजाकनो आरो मानदायनि बर'खौनो आव जोंनो आं रामचंद्र घाटनि हेबा आंखौ त्रिपुरानिनो आंखौ मानदाय रावखौ फिर खायजाक हेबा आं जतनो सिनिग्ला जतनो बुंमानगला आरो वासाबाय तामनो वानद्रिनि मकल बायके वासाबायनो सिनिपो आंनि व्यक्ति सावानो आं गा वासाबाय सिनि आङै थाङो आमनि बागा आं मापसानो आं वासाबाय बुमिं रबो मांगला सिबि सिनिग्ला जतनो अमाखौ जानो माप खालायदि गायनर आं बाय गोरोंदि आंबो नरक बाय गोरोंनाय हालक गोरोंनाय नं खाबा आंनि खा मिलिलायो सामान बाक्साके सामुं तांलायनाय Amaje buku khorotana nora candidate panai nong ni khawa bobo hai wan sura tai lukro phasila to moko phatarnai ki pramotha tai bubagra kemani simi sai thaimani boma badal buri badal ama songe dol no boma badal kari hinge ki pramotha thangmaya boma badal no buri rokno buskango tabawa agugo buri rokno tabano चारोना सक्सेस खानाय बनो हुनै जों मानदाय एलाकानि बरफ जत्तो प्रमथनि नेतृत्व ताकलाय मानदाय एलाकानि जत्तो भुटार बुमा बदलनो जों उपहार रूपा फरकसा बुरि बुसा बुमा बदल पिदावले अपनी एमएलए एंनाय आरो कोनो सन्देह गैयै शुद्ध ताबुकथिनि सामुंनाय गोबांना बुधबाय त्रिपुरा राज्यआव मानदाय त्रिपुरामथा जत्तोनिसे गोबां मार्जिन खालायै जों बीजेपी अथवा सीपीएम नो केन्दिनाय अबो दिनैयाव मानदायनि जत्तो त्रिपुरामथनि बुकु काहाम ताकु काहाम सिखला काहाम कर्मचारी हुक खायतंनाय बेकार रक जत्तनो समय तांजाक 1 पॉइंट अबंका बीजेपी नि यागनि मुक्तिनानि 1 पॉइंट माया चिनि 1 पॉइंट का अबंका ग्रेटर त्रिपुरा लेंनो जेस साखायबोनो 2023 नि बिसिङाव टिखाय तुबनानै बागै जों जबाव मावना खालायनाय मानदाय एलाकानि गथ' काहाम थांलाबोनो थानाय आबो त्रिपुरासानि समाय त्रिपुरामथानि समाया जत्तो त्रिपुरा सारकनो ग्रेटर त्रिपुरा लेन्ड सेपारेट लेन्ड फाइथै बनो जों माथि खालायनाय बनो टिखायनो हांगाथाय ऐतिहासिकभावे मानदाय विधानसभा केन्द्रनि चिनि प्रार्थी बुकु काहाम TWF नि प्रेसिडेंट जत्तोनि सिनिजाब बनो गोबां मा बुधबाय गोबलाय हामबाय